मोनफैबाय जायगाखौ जों हेल' फ्रेन्ड्स आंनि गोदान मोनसे भिडिअ'खौ बरायबाय जों मेला जानो फैदों आरोना बेखौनो नोंसिनि शेयार खालामनाय जाबाय भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला नायनांगौ गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोसे लाइक आरो कमेन्ट शेयार होना गालांदो बोसोरनि उनाव दिनैसो जों मोनफैबाय नै लांदांफोरा फैलांबाय बुबाय आनारकुलि दुमि मन्दिर गया Circo. Ada udah. Nampak. Pero ayo barbar sih. Parla nous on va plus. Sona baयग्राफ्रा जोंना सना आस्थामावसो फैखायो लोगोफ्रानो मोजां नङा जोंना जों दा मेलानि नामाव जुलाफे लासिगोन आरो जुलाफे लानानै न' फारसे थांफिनसिगोन जों मेलानि बांद्राय दावराव जानायखाय भइसखौ अफ बानायनाय जादों गाज्रि दामोनसै बारा दावरावबा खोनासंनो सुखुवाना बेखायनो अफ बानायदों आं भइसखौ Vlog kan kreasi aja made. Sebelah. Snedin nani le. Boyne snedin. Bola nege.